गुड मर्निं लोगोफोर, नै फुंनि 4:30 टाइम जाबाय। काठगोदामाव थांगासिनो जोङो। बास गाखोबाय आरो 5टायाव खारगोन गारिया। थाव सोदोंमोन नै गारियाव। ओमफ्राय नै हाजोनि न'फोरखौ माबायदि नुहुरो नाहरलाय। हाजो सेर सेर न' लुनानै थानायफोरखौ जा सुन्दर नुहुरो ना। खारबाय गारिया, खारफिनबाय आरो। बे नङालै बेनो बे लामाखौनो मोनसे दिन्थिबो जेरैबो बेनो आरो बेखौ दाख्लै थांनानै दालाय माबा हाजोनियाव थांना खायदा नोंना माबायाव नै दै सेर सेर न' गोजा नाहरलाय। जुम खालामनो आं र' खाथियाव। गाखोबावनो होननाय जासिगोन नोङो। आङो एथ' गोजानाव बोरैबो थाफैजोबाखै। दैया देरा नामा? मामिया नै गोबाजोब्बाय। गोबाय खानाय मानि लाजाला नै मोलोंलों जालायबाय। सानसुनि जानाय जाबाय नै ओंखारनानै। थांनो हागोन ना हाला मिथिला। नैबेनो जों फैनाय बासआ। गाखोफिननांसिगोनलाय, थांनो बाबायमोन। गाखोफिनबावबाय नै गारियाव। 200 किल'मिटार दंबावो जों जेराव ओंखाम जानो थाथ'दोंमोन बेनिफ्राय। ओइ नै हाजोनि न'फोरा माबायदि लुनानै थायो जा मोजां। 3थायावसो मोनहैगोन। फुंनि 5टायावनो गाखोनाय। सानसे गारि गाखोबाय फाग्लासो। ओमफ्राय दा माबायदि लामाया? गोबाय गैला, मानसियानो सेल सेला जाखाबाय फुरा अबस्था। बे हाजोनि दंफां लारिखौ मानो दोनो मिथिगौ ना रायजोफोर नोंसोरो? फिसा साइनबर्ड होनानै लिरना दोनखायो आरोना, माने हाजोनि दंफांखौ दादा होननानै, जाहाथे माबा मोनसे खैफोदफोर जायोबा बे दंफाङाव नांथानो हायो आरो। बिराद गोथौ ना हाखरा, एखेबारे ग्रं नुहुरलायो। बेनि थाखायनो आरो नालाय मासे मोजां नुयो सिनारिफोरा। बावनो गोजौ, बावनो गाहाय, बिदि आरो नायनो। मोनफैबाय नै काठगोदाम, जेराव जों फैदोंमोन। बे जायगायाव मोनफैबाय आरो दासो मोनफैदों। ओमफ्राय दा हटेल नागिरनांगौ आरो थानो थाखाय। नागिरनोसै वेटिं अबाव मोनो। नायलांबाय था। ओमफ्राय आङो नै बिराद ओंखाम उखैनाया हाला नालाय, जुखाम सावनाय नुनानै जुखाम जाबाय आरो एसे उखैगानो आन्था। सानसे गाहाम गारि गाखोनाय नाल' दहायबो हटेलाव आङो रुटि गुगनिल' जादों। गुगनि नङा, गरसेल' जादों आङो। बेजोंनो थाबाय आरो सानसे।
अभी हम लोग होटल ढूंढने के लिए जा रहा हूँ, आप लोग देखते रहे ना। फुंनि 5टानिफ्रायनो गारि गाखोनाय नै दा 5:30 जालायबाय बेलासिनि दासो मोनफैबाय आरो। चलो आपकी मर्जी। नायनोसै माबायदि मायदि रुमा बांगालफोर थाग्रा ना सावथालफोर थाग्रा माबायदि दंलै नैबावनो थासाबनोसै बेमबा 900 जों एथ'राब माने हाइ लेभेलनि मानसि नङा नालाय हरसेयाव 900 हरब्रै थानांगौनि खोथा दङ। दा नै बेलासि खाबायबो डिनारनि थाखाय जोंबो जानो थांगासिनो दं हटेल नागिरनानै दं नायनोसै बबे साइडआव मोजां दं जानोसै। दालां ओंखाम जानो फैदों। ओंखाम उखैबाय उदैया गुदुं मोनफैबाय नै हटेलाव। गोबाब माखौ बिहरखो खाराय माटनखौ हो 250 खौ जानोसै। जागोन बोरमा बेदर प्लेटसे आरो ओंखाम मोननै बेयावनो फैसा मेरला थांखासिगोन। माने दालि लायोबा दालिनि आलाग लायो, फाजा लायोबा फाजानि आलाग फैसा लायो आरो बिदिसो बिथिंजाय। माने जोंनि आसामनि बायदि नङा आरोना 150-200 होबानो गोसो बायदि ओंखाम ओंख्रि जानो मोनो बिदि नङा आरो। जेखि लादेरानो फैसा गोजा जेरावबो आलदा। मटन एक सेवा जाएगा ना दाली लाना है लांगा अच्छा माँ मेरे हल्के चिप्स नजदीक में करो चावल कंपेयर करके कर लेना बेदरखौ जागोन ना जाया मामिया बेदरखौ जागोन मा ये मटन मीट बेदरखौ नाङा दा जानोसै सानसे मोनजायासैना दिनै ओंखामखौनो दहायबो माबासो जानानै थाबाय जोङो फुरिसो जादों ना जानोसै ओंखाम जानानै फैबाय नै बेदांनो सानसे ओंखाम मोनजायासैना दिनै फुरिल' जाबाय दहाय बोरमा बेदर प्लेटसे ओंखाम प्लेटनियावनो 500 थाखा आरोना सानथाम सानब्रै थानांगौनि खोथा दङ फुङावबो ब्रेकफास्ट जानांगौ मानांगौ बिजनि बङाइगाव एभेलेबल 150-200 नि जाबानो हाजार ओंख्रि मोननाय बिदि नङा आरोनिया फाग्ला रोखोमसो जेखि लाया एक्सट्रा फैसा आरो बिदिसो